हेल' लोगोफोर गिबियावनो बयखौबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायबाय मागो दमासिनि आंहा न'आव दंफैयो मैया मोनायावनो फैदोंमोन आङो ओमफ्रायो ओंखाम जाखांबाय आरोना दा ओमफ्राय एसे दा ना बोनानै लांनोसै लोगोफोरनोबो एसे होनोसै आरोना माने फुख्रिया माबालांबाय जोंना एसे जालायनांसिगौ आरोना थाब दैया रानग्रा जाबाय ओमफ्राय दा एसे लारुबो सावनानै लांसै आरोना दिनैनो थांफिनगोन आङो दमासियाव दावदै मागिनो रानबाय सुनानै फोरानफिननानै देनोसै हाइजेंजों दमासियाव दावदै जाथारनांगौनो ओंखायनो दावदै एवजानोसै आंहा दैनि जाखांनानै जासै एबाराव मागो दमासिनि ना बोनसै दैयानो रानजोबथारबाय हो फुख्रिखौ एकदम ओरै जावजोबनांसिगोन गुवार खालामनोसै एबारावहाय दै रानजोबथारबा खेबसे बोनायाव मोनखागोन नाखौथ' ना बोनाय नायगासिनो आंहा सोरबा दं नामा मानसि बेयाव ए ओइ ना नायनो दाख्लै माथो गिनानै थाङा नोंलाय थिखोनोनो हाला नै आंहा मा दाख्लै माथो गिदोंसोलाय बियो थांफिनसै आङो होननाया नों दाख्लैहाय आबिर ना हमफैदो नै आबिर नै नै आयु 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 नाया हमबाय नुबाय नै हमफैद' नोंसो हमनांगौ दा हमफैदो मा आबिर खेबसे बोनायाव मोनो हाया हनै हनै नाया थांफिनबायसो हनै आबिरा हमफैनांगौमोन ना हनै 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 नायानो दमासिनि ना रुम मालिकनो ओमफ्रायो आब' सोदोमनो ओमफ्रायो आयु लादो बेखौ जानांसिगोन आंहा गिदिर मासे मोनबाय हनै दंबावो हाब्रु सिङाव नाया नुबाय गिदिर एकदम एसे मबाइलाव माबा नुयो फिसा नुयो बोसोनबावबाय खेबसेबाव थोबाय खेबनै बोनायाव बेसे मोनखाबाय माने दैयानो गैथारला नालाय जाला आयु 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 गंगार लाफाना बिबार बारलाजोब्बाय जाख'नो हायाला नै माबायाबो दुन्दिया बिबार बारजोब्बाय आयौ थारमाने बैथिंबो दंबावो दा जा गोरान जानो थाखाय देखायना बेयाव गोरलै गोरलै दंबावो दुन्दिया बेखौ जागासिनो दं दा बैथिंबो दङ बाथौनि कालारखौ माबायदि नुखो लोगोफोर आं होजोबनाय आरोना बे गासिबो दाख्लै आं फुननाय देखायबाय थाखादोंमोन ना नै गासिबो एबार कालारा कमप्लिट जाजोब्बाय ओमफ्राय आङो न'आव थानाय जाया नालाय बारा बेखायनो बाहेरानिखौल' कमप्लिट खालामनो हाजोबदों सिंनिया दंबावो आरोना सिंनिखौ एबाराव होनोसै बिबारबो गायदों आंहा नै ए देबाय एसे मोदोमबाय दासो एवनायावसो जाराखै माइब्राखौ फोरानदोंमोन बेवहाय माबे रानबाय देनो हालाहाय बेखौ ग्राइन्डारावनो ग्राइन्ड खालामसै सुफ्रांखांखाय आं देग्रोनांगौ नोङो माबाजों दा देफिन देगांसै
बे माबाबासो जायाबा बिदिना जाबाय नायसिननांसै खाथिनि आबौ मोननो हैनोसै एसे आं लाजोब्बायमोन थारमाने एसे बुरजा आलुआ नै जा मोजां जाखादों मैगंफ्रा हिटनो जाख'नो हानाय नंला आलुखौ सोर सोरनो आलु लकेल नांगौ आंनो गुन्दै खालामबानो जाबाय आयो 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 बैसिमखा गुवारालाय गुवार दहाय आननाय नाखौ थारमाने बे सासे आब'नो लोगोफोरनो मालिकनो हैनो थाखाय एबार सोनोसै लारु फिथाया जाबाय नालाय यावसो ओंखारबाय थांनो बामोन थांनो नागिरदों नालाय ओंखायनो ओंखारबाय रुमाव सफैबाय लोगोफोर ओमफ्राय मालिकनोबो होना फैबाय आं नाखौहाय दा आङो सासे लोगोनि रुमावसो थाहैनोसै आरो थारमाने जोंनाव रुमाव रावबो गैया आरोना जुमबाबो न'आवसो थांदों गाबोनसो फैगोन होनदों बियो ओमफ्राय दा लोगोनावनो ज' जाहैनोसै आं नाखौ सायनानै लाबोखाजोब्बाय ओमफ्राय सासे आब' फैगासिनो दङ बेनोबो हरसै आरोना दा नाखौहाय ओमफ्रायो जिखुनु जाया दा मोननै न'खर हरबावनांगौ थारमाने दैयानो रानजोब्बायानो आरोना माने फुख्रिखौ एसे जालायनांसिगोन बेनि उनावसो दैया थागोन बेयावहाय नाखौथ' बिराद दोन्दोंमोन माखासे बोखांखांबायबो माखासे बिराद ओरै आब'मोननोबो हरबाय ओमफ्रायो सोरबा सोरबा बिराद हरबाय आरोना ओमफ्राय खेबसे बोबावनांगोन आरो खेबसे बोनानै फोजोबसै होन्दों बाबाया बेनि थाखायनो जायगाया मोनजायाखै बिसोरनो हरनोसै आरो राननानै जानांगौ दा लोगोनाव थांसै लोगोफोर आङो बिदिनो थांगोन आरोना मारामफ्राम फैखादों आं न'आव थांबाथाय बिदिनो मा होनोमोनलाय देलायनाय जाया मा लानांगौ जिखुनु जाया लोगोफोर मा लालायबावनाय आरोना उनाव ना दङ खस्थ' ना सायनांबाय नुबाय मोना गुनानै ना सायनाया गोरा बेसेबां गोरा नामा थै गोरलै नै ना गोजालायबावसो गोथाव मोनथारो आङो बैयावसो टमेट'जों लानानै फैबाय आङो नाखौ मालाय मा गोजान दावरावथार बिसोर न' गैयानदां ना अमा रुमाव गैयानदां खोमसि खोमसि रायलाय रुमाव फैबाय आङो दा ना एवथुमगासिनो आरो टमेट'जों थांसै मेंबायहाय बिरादनो सानसे ओरैबा ओरै लोगोफोर होमबालाय आं संख्रिखौ संनोसै आरोना ओमफ्राय बे ब्लगखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै